बे 25,000खौ जोङो जोंनि ग्रुपनि खामानियावनो जों बाहायगोन। जोंफोरो 10 सा सोद्रोमाफोर दोङो, जों बयबो गोजोननाय मोनदों आरो जोङो बे गोजोननायजों लोगोसे जोंनि खामानि मावनायखौबो जोङो आगान सुरलांगोन। सेकखौ मोननानै गोजोननाय मोनदों। प्रमद बर' सार आरो जोंनि बे हरिसिंगा समष्टि सन्जय सरगारि सारनिसिमबो बहुत बहुत धन्यबाद। ইমান বছৰেদি পোৱা নাই যিহেতু আজি যি পাইছোঁ আমি, সেইবাবে মই MCLA ছাৰক বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ। बेखिनिखौ जोङो मोजां खामानियाव बाहायगोन। धरक दाउ अमाबो फिसिनो हागौ जोङो, बा जि दानानै बेफोरबायदि खामानियाव बाहायनानै जोङो बे रांखौ बिनिख्रुइ बांसिन खामायनो सानदों आरो। बिटिआर सरकारखौ मा बुंनो सानो? बिटिआर सरकारखौ जों दा मोजाङानो मोनदों। थारमाने प्रमद बर' आरो बे सन्जय सार बिथांमोना मोजांखौनो मावदों। दा न'खर न'खरबो न'खौ मोनजोबनो हादों आरो समानहै नायदों, बिनिखायनो आङो सापर्ट खालामदों आरो मोजां मोनदों। 1 नम्बर साबकाइटि बिदांस्रि सेल्फ हेल्प ग्रुपनि प्रेसिडेन्ट जोङो खोनानानै जेनेबा बे 25,000नि माबा प्रग्रामखौ जों मिथिनानै जोङो एप्लिकेसनखौ होबाय सानजारां सारनियाव आरो बिदिनो जोंनि होनाया दिनै जाफुंबाय। जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि खामानियाव जों बाहायगोन। बे 25,000खौ जोङो जोंनि ग्रुपनि खामानियावनो जों बाहायगोन। जोंफोरो 10 सा सोद्रोमाफोर दोङो, जों बयबो गोजोननाय मोनदों आरो जोङो बे गोजोननायजों लोगोसे जोंनि खामानि मावनायखौबो जोङो आगान सुरलांगोन। आं बिसेखौनो बुंनानै फोजोबबाय। बेसेबां रोजा मोनदों? 25,000। बे समाव सारखौ मा होनो? जोङो सारखौबो हामबाय होदों। जोंनि साननायखौ बियो फुरा खालामबाय आरो बिदिनो इयुनावबो बिदिनो जोंखौ हेफाजाब होबाय थागोन होननानै जोङो बिनि मावनायफोरावबो जोङो थांबाय थागोन आरो जोङो बिनि जेरावनो मिटिं लिङो जों बेयावनो जों थाङो। जोंनि गावनि रांफोरखौ खरसा खालामनानैनो जोङो मिटिङावहा जोङो एटेन्ड जाबाय थायो। आं बेसेखौनो बुंनानै फोजोबबाय। जों सेकखौ मोननानै गोजोननाय मोनदों। सारखौ मा बुंनो सानो? सारनिसिम मा हामलायनाय? सारनि थाखाय गोजोननाय थाबाय। बिटिआर सरकारनिसिम बहुत बहुत धन्यबाद होदों प्रमद बर' सार आरो जोंनि बे हरिसिंगा समष्टि सन्जय सरगारि सारनिसिमबो बहुत बहुत धन्यबाद। আজি আমি ইয়াতে আজি উপস্থিত হৈ বহুত ভাল লাগিছে। আপোনালোকৰ বহুত ধন্যবাদ যাচিলোঁ। আমি আগতে বৰ্তমান পোৱা নাই, কিন্তু এইবছৰৰ পৰাই আমাৰ বহুত সুখী হৈছোঁ। আমাৰ গোটৰ মহিলাসকলৰ ভাল লাগিছে। আগতো যিটো কিস্তি আছে, সেই দুটাও যাতে আমি সুকলমে ধুনীয়াকৈ পাই যাওঁ, সেই আমাৰ গোটেই আশা থাকিল। এইখিনিয়ে মোৰ ধন্যবাদ। আমাৰ MCLA ছাৰক কি ক'ব? MCLA ছাৰলৈ বহুত বহুত ধন্যবাদ, কাৰণ আমাৰ ইমান বছৰেদি পোৱা নাই যিহেতু আজি যি পাইছোঁ আমি, সেইবাবে মই MCLA ছাৰক বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ। আজি বহুত বহুত ধন্যবাদ। আজি ভাল লাগিল আৰু বিটিআৰ চৰকাৰক কি আহ্বান জনাম? বহুত বহুত ধন্যবাদ জনালোঁ। প্ৰমোদ ছাৰ আৰু সঞ্জয় সরকার ছাৰক কি? ধন্যবাদ জনালোঁ। सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननो रां अनसुंथाइ होनायनि जि खोथा, जि कमिटमेन्ट जोंनि बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथां बिसायख'थिनि सिगाङावनो डिक्लेयार होखानाय जे UPPL गभर्नमेन्टआ जेब्ला बिटिआर सरकार दागोन आरो अब्लानो सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननो फिनान्सियेल एसिस्टेन्ट थामहिनबा रांनि हेफाजाब बिथांमोननो होनाय जागोन, जाहाथे बिथांमोना साबलम्बी जानो हायो, गावनि आथिङाव थांना थानो हायो। दा खोथा मथेनो बिथाङा मोनसे फ्लेगशिप स्किमनि दारै माइनाव सोरां बिथांखि मुङै जोंनि सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननो 25,000 मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव 25,000 जिथुनिखि रां अनसुंथाइ होनायनि हाबाफारि आरो बेखौ जों दिनै हरिसिंगा समष्टिनि सिङाव गासै 105 सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो चेक डिस्ट्रिबिउसनखौ दिनै होनो हाबाय। दा बे जिथु 25,000 फिनान्सियेल एसिस्टेन्स होनायनि बाथ्रा आरो बेखौ जेरै खोथा होदों जोङो बेबायदिनो मावदों आरो बे गासैबो जाफुंनायनि आन्दोआवनो दं जोंनि मानिजाथाव बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथांनि जिथुनिखि आइडिय'ल'जि, जिथुनिखि अबजेक्टिभ्स आरो बिथाङा जोंनि महिलाफोर बिमा माहारि बिथांमोनखौ सनमान हखारे आरो बिथांमोना जाहाथे गावबा गावनि आथिङाव
जाखिनि रां मोन्दों बिथांमोना मोजां खामानि जाहाथे बिथांमोना बेबहार खालामनो हायो आरो बेजोंनो बिथांमोना न'खर सुफुंनो हागोन समाज सुफुंनो हागोन आरो रांखान्थि बेलायाव जथेस्थ' जौगानो हागोन आरो बेखौनो सिगांथिं नोजोर दोननानै बिथांनि जिथुनिखि प्रमद बर' बिथांनि जि कमिटमेन्टमोन आरो बे कमिटमेन्टखौ बिथाङा जाफुंसार